खुलुमबाय बे समाव दंफैयो जों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सादिकियाजुलि ओनसोलनि मोनसे सादिकियाजुलि ओनसोलनि बयनिख्रुइबो गोजामसिन मोनसे फरायसालियाव जाय फरायसालिखौ जोङो बाटासपुर मिलन गेजेर फरायसालि होननानै मोनथियो। दा बे फरायसालिया 1998 मायथाइयाव गायसननानै दिनैसिम फैयै फैयै गासै 25 बोसोर आबुं जाफैबाय। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै बिथांमोना नैबेयावहाय माखासे हाबाफारिनि साखाफारा खालामबाय थादों। बे जि रुफाथि मायथाइ फोरबो बेखौ बिथांमोना गाजा गोमजायै फालिनो थाखाय बेवहाय साखाफारा खालामनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनि सोमोन्दै बे समाव जोङो मिथिनो लुबैगोन बे फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि नमन बसुमतारी बिथाङा जोंजों लोगोसे दंफायो। जों बिथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जि फैबाय थानाय रुफाथि मायथाइ फोरबो बेखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय आरो माबोरै फालिनो थाखाय साखाफारा खालामदों? गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोननिसिम। दायो जोंहा थांनाय मार्चआवनो थांखि लाखानाय बायदि देग्लायनि बे 2024 मायथाइनि फैबाय थानाय नैबे 14 आरो 15 डिसेम्बर 2024 बे मायथाइयाव जोंहा सनिबार आरो रबिबार बेयाव साननैनि हाबाफारि जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों दिनैसिम गोबाव समनिफ्रायनो जोङो थाग थियारि जादों आरो बे मथैनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ दिनै जों बेसेसिम आगानाव जों सफैबाय, बेबायदि महर सफैबाय। बेनिखायनो आङो बे साननै सानथामनि गेजेरावनो जोंनि गासिबो मावनो गोनां हाबाफारिया जाफुंजोबगोन बेखौ जोंहा मिजिंथिनाय दं। नोंथांमोना नैबे हाबाफारिखौ मा आयदाफोरखौ लाफानानै खुंनो थाखाय साखाफारा खालामदों? बे हाबाफारियावथ' जोंहा साननै हाबाफारिनि गेजेराव जोङो मोननै खलब लादों। जोङो गिबियावनो 14 बा 14 डिसेम्बर खालि जोङो फिरफिला बिरहोनाय दं। फरायसाफोरनि बारग' फरायसाफोरखौ लानानै हान्जा सुरनाय दं। बेनि उनाव बारग' फरायसाफोरखौ लानानै जोंहा सावराय मेल दं, बेखौ जोङो लादों। आरो बिनि उनाव जों बारग' फरायसाफोरखौ जायफोर जिबि फरायसालियाव फरायनानै गोबां गुबुन गुबुन आयदायाव साख्रि मोनबाय बिथांमोनखौ जों बेयाव लेंहरदों। बे बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारिबो लादों। बेबायदिनो जोङो बिनि उनाव जोङो सानसेनि हाबाफारियाव जों जोबनायाव जिहेथु जोंहा फैयै फैयै फैनानै 1998 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम आबुं 25 बोसोर रुफाथि मायथाइ फोरबो बे फालिथायखौ लानायनि गुबै ओंथि बेरखांहोनो थाखाय जोङो बेलासि समाव जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ गासैखौबो जयै बारग'नायानो जा गोदानानो जा गोजामानो जा जोङो मोनसे रंजानाय फोरबो लानाय जादों फरायसाफोरनि थाखाय। नैबे फरायसालिया गासै 25 बोसोराव आगान होबाय। बे दा 25 बोसोराव आगान होनायनि नोंथाङा माबायदि गोसोआव माबायदि मोनदों? आंथ' बे जोंनि बाटासपुर मिलन बर' गेजेर फरायसालिया गायसनजेननायनिफ्राय 25 बोसोर जानायनि नैबे मुहुर्तआव बे समाव दा आगोलनिखौ जोङो दोनथ'नानै नैबे 2024 मायथाइखौ जोङो खोब गोजोननाय जों मोनो। मानो होनबा मोनसे समाव बे फरायसालिया गासैबो माने एनिफ्राय जेड गुदिनिफ्राय बिजौसिम रायजो राजाफोरनि अननायजों मावफुंजोबनाय जौगानाय खामानिया जाफुंदोंमोन। जायनि जाहोनाव रायजोफ्रा गोबां 25 बोसोरसिम मेंनाया सफैदों बेखौ जों मोनदांदों। नाथाय जोंहा मोनसे खाफाल गोनां, बे 25 बोसोर आगान मोननाय लोगो लोगोनो जोङो खाफाल गोनां जोंनि फरायसालिनि सोरबिथिं जौगानाय एसेब्लाबो जोङो जौगानायखौ जों मोनदों आरो मोनबोगासिनो दं आरो मोनगोनखौबो जोङो नुहुरदों। जोंहा गंसेबो फरायसालिया मोनफ्रोमबो रुमा पाक्कानि बिल्डिं नङामोन, हाया प्लास्टार नङामोन, कारेन्ट गैयामोन, फांखा गैयामोन, सिलिं गैयामोन। नाथाय मोनफ्रोमबो क्लासरुमा दिनै बेबायदि महराव गैला। कमप्लिट जोङो रायजो राजानि अननायजों लोगोसे माखासे सरकारनि अनसुंथाइ मोननायजों जोङो दायो जोंनि न' बां बिल्डिंफोरा मोजाङै फैबाय। आरोबाव जोङो प्रमद बर' बिथां CM BTR निफ्रायबो जोङो 22,15,500 रांनि नैबेवहाय जोङो आबुं महराव मोनबाय। मात्र जोङो साननैसोनि उनावनो जोङो बे थाखो खथा लुफुंनायखौ जोङो बाहायनो मोनगोन। जों बेखौ मोननानै गोजोननाय मोनदों। दा बेनिखायनो नैबे 2024 मायथाइनि जिथु 25 बोसोराव आबुं मोनबाय, बे जोंनि थाखाय खोब आं गोजोननाय मोनो। साफ्रोमबो फरायसालि सामलाय आफादनि बिबानगिरि आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं गोजोननाय बावहरो। मानो होनबा खोब मोजाङाव जोङो देग्लायनि बे 25 बोसोरनि जिथु आगान बियो खाफाल गोनां होननानै जों सानो। जि हाबाफारियाव नोंथाङा रायजो राजाफोरखौ माबायदि बाहागो लाजानायखौ लुबैदों? जोंहाथ' स्पेसियेलि आं दहाय बुंखाबाय 14 सानखालि फरायसाफोरनि आयदा आरो 15 डिसेम्बर रबिबार खालि जोंहा फुंनिफ्रायनो बे रायजो राजाफोरनि जा प्रग्राम दं। गिबियावनो जोङो बे फरायसालियाव गायसनजेननायनिफ्राय जायफोर गायसननानै बारग' SMC बिथांमोन दं, बारग' आफादगिरि, बारग' सोद्रोमा गासैखौबो जों लेंहरनानै जों बेयाव स्टेजाव जों मान बावगोन। आरो बेजों लोगोसे
जोंनि नैबे 25 बोसोर बैसोआव जाय बिथांमोना बिबान लानानै दिनैसिम बे फरायसालिखौ फोथांनानै दं बिथांमोनखौ जों हांख्राय हरदों आरो हांख्राय हरनाय हाबाया सोलिगासिनो दं आरो बेबायदिनो जोंनि बारग' फरायसाफोरा साख्रि मावनानै माबानायखौबो जोङो बेबायदिनो जेरै हाबाफारि लादों जोंनि SMC-फोराव जों बिदि लादों आरो जोंहा गेवलां मेलाव मानगोनां बिटिआरनि PM डक्टर निलुत स्वर्गियारि बिथांखौ जोङो चिफ गेस्ट गाहाय आलासि मोननो हादों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि वान अफ दा सेक्रेटारि बिथां डक्टर प्रनबज्योति नार्जारि बिथाङा बेवहाय जोंनि बिसम्बि बेखेवनाय सोरांनि लामा बेखौ बेखेवफैगोन बेजों लोगोसेनो जोंहा सोलोंथाइ बिफाननिफ्राय ढेकियाजुलि एडुकेसन ब्लकनिफ्राय जोंनि मानगोनां मुस्रिमा नाजिमा सुल्ताना BEO बिथाङाबो बाहागो लागोन बेबायदिनो गोबां फरायसा आफादनिफ्रायबो जोङो आलासि लेंहरदों आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों लेंहरदों आरोबाव जोङो सेमिनारावबो जोङो प्रफेसार बिथांमोनखौ जों लेंहरदों बेबायदिनो जोङो गाजा गोमजायै जोङो थियारि जागोन आरो जागासिनो दं बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायो। नंगौ 25 बोसोर आबुं जानायनि गेजेराव नैबे फरायसालियाव गोबां जौगानाय फैनायखौ बिथाङा जोंनो फोरमायबाय लोगोसे जिहेतु जानो गोनां रुफाथि मायथाइ फोरबो बे हाबाफारिनि सोमोन्दै जोंनि गेजेराव बिथाङा गुवारैनो फोरमायना होबाय गोजोन्थों।